दिनै अदालगुरि फरायसालिमानि नब्लाङाव नैथि मावफुं मेलखौ खुंफुंदों दुलाराय बर' फरायसा आफादा। मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर', गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी आरो एबसुनि गोबां दैदेनगिरिफोरनि बाहागो लानायाव दिनै सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनाय नैथि मावफुं मेलाव आफादनि मावनो लानाय थांखिफोर आरो आथिखालाव सोलिबाय थानाय थासारिनि सायाव गोनांथारै सावरायदों। बे मेलावनो बोसोरफ्रोमबो खुंबोनाय आन्डार 13 लाइमोनफोरनि फुटबल गेलेनायखौ लानानै सावरायनाय जादों। फैगौ जुलाइ आगस्तनि 15 खालारनि गेजेराव जिल्ला थाखोनि गेलेनायखौ खुंगोन आरो फैगौ अक्ट'बर दानाव मिरु आफादा गेलेनायखौ खुंनो थांखि लादों। बेनि अनगायैबो थाखो 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय बादाखौ खुंनो थि खालामनाय जादों होननानै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ फोरमायथिना होदों। बे मेलावनो माखासे गोनां आयदाफोरनि सायावबो सावरायदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु मावफुं जुथुम एग्जिकिउटिभ मेल उदालगुरि कलेजनि बे अडिट'रियामाव लानाय जादों आरो बे जि मावफुं जुथुम बेयाव गाहायै एबसुआ मावनो गोनां जिखिनि हाबाफारि आरो आथिखाल थासारियाव नुजानाय माखासे जिखिनि थासारिफोर दङ बेखौ लानानै जोङो गुवारै आरो गोथौयै सावरायदों। गाहायै आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्टखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो खुङो। जुलाइ आरो आगस्ट दाननि 15 तारिखनि सिगां आसाम नाङै गासै जिल्लाफोरा आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्टखौ नैबे सामार भेकेसननि गेजेराव खुंगोन आरो मिरु आफादा अक्ट'बर दानाव खुंहैगोन। बे मोनसे। नैथिया जाबाय जे फ्रि सामार कचिं जोङो केम्प खुङो क्लास 9 आरो 10 नि थाखाय। एडिसनेलि जोङो LP आरो ME नि थाखायबो जोंनि जिल्ला आरो दख'राफ्रा खुङो। दा बेखायनो मटिभेसन आरो केरियार काउन्सिलिं बेखौ इनक्लुड खालामनानै मर भाइबल आरो मर एडभान्टेज जोंनि स्टुडेन्टफोरखौ होनो थाखाय माबायदि जोङो बिथांमोनखौ मटिभेट खालामनो हायो बेखौ खुंनो थाखाय जोङो थिग खालामदों। 15 दिन बा 20 दिननि मोनसे टेन्टेटिभ मोनसे सिलेबास आरो फ्रेमवर्क बानायनानै फ्रि सामार कचिं केम्प बेसेन नाङाजासे सोलोंथाइ बादा बेखौ खुंफुंनो जोङो थांखि लादों जुलाइ दानाव। थाखो 10आव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE, NEET, CUET, इन्जिनियारिं, मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सुलाद लानो हागोन।